सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावनाय जाबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो। बे भिडिअआ जाबाय गावनि भटार आइडिखौ गावनि मबाइलजोंनो माबोरै डाउनलड खालामो। डाउनलड खालामनायनि सिगां मबाइल नाम्बारखौ लिंक खालामनांगौ। बे लिंक खालामनाय भिडिअखौ आं एसे उनाव लानानै फैगोन। दिनै डाउनलड खालामनायखौ नायग्रोदो। सिगाङाव आं क्रोम ब्राउजारखौ खुलिनानै लागोन। क्रोम ब्राउजारजों डाउनलड खालामगोन। ओमफ्राय नैबे 3 डटआव नेटआ अफमोन। नेट अन खालामबाय। ओमफ्राय नैबे 3 डटआव थुनानै डेस्कटप मड अन खालामगोन। बिनि उनाव NBSP नेशनेल भटार सार्भिस पर्टेल बिनि फुल फर्मा गभर्नमेन्ट साइटखा। नै आं लगइन जाबाय। लगइन माने माबा पेजाव फैबाय। ओमफ्राय नैबे डाउनलडआव थुगोन। डाउनलडआव थुबा माबा मोनसे आइडि क्रिएट खालामनांगौ। बे आइडिखौ क्रिएट खालामबा नैबाव गाहायाव डन्ट हेभ एकाउन्ट गैयाबा बाव थुनांगौ। आरोबाव थुनानै नै मबाइल नाम्बार ओमफ्राय खेबसा भेरिफाइ खालामनांगौ। ओमफ्राय भटार नाम्बार बिगोन। बेखौ सेरबानो माबा OTP होनानै भेरिफाइ खालामबानो होमबानो जायो। आंहा दंखायो एकाउन्ट, बेनिखायनो आं बेखौ माबाथ'ला। आं बेक थांफिनसै। नैबाव इउजार आइडि होनानै बे पासवार्ड होनानै लगइन जानोसै आङो। ओमफ्राय लगइनआव थुबाय। लगइन जाबाय। ओमफ्राय नैबे इपिक डाउनलडआव थुबाय। बे डाउनलडआव थुबा नै आइ हेभ एपिक नाम्बार जोंबो डाउनलड खालामनो हायो। ओमफ्राय रेफारेन्स नाम्बार माने जेब्लानाखि नों माबाजों मबाइल नाम्बारजों माबाजों लिंक खालामदों बा माबा कारेक्सन खालामदों बा रेफारेन्स नाम्बार मोनो। बे रेफारेन्स नाम्बारजों डाउनलड खालामनो हायो। आंहा माबा भटार आइडिनि नाम्बार दंखायो एपिक नाम्बार, ओंखायनो आं बे भटार आइडि नाम्बारजों डाउनलड खालामगोन। बेखौ फिलआप खालामनोसै आङो भटार आइडि नाम्बारखौ। ओमफ्राय नैबाव स्टेटआव सेलेक्ट खालामनोसै आसाम। आसामनिफ्राय सार्च खालामबाय आङो। ओमफ्राय नै दाना ओंखारबाय। बेनोखा आं जेखौ डाउनलड खालामगोन बेनो माबाया आइडिया। ओमफ्राय OTPआव मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। फैबाय नै जायना मबाइल नाम्बारजों लिंक खालामाखै बे सेन्ड खालामग्रोनांगौ। बेनि उनाव डाउनलड खालामनो हायो। लिंक जाग्रोबासो मबाइल नाम्बारजों। भेरिफाइआव सोनोसै आङो। बेखौ खेबसे फिलआप खालामबावगोन। डाउनलडआव थुबाय। ओमफ्राय खेबसा फिलआप खालामनानै डाउनलड जाबाय। आंना डाउनलड खालामखानाय होमबाबो आं डाउनलड खालामबावनोसै। आं सिगां खालामग्रोखादोंमोन डाउनलड। औ दा खालामबावनोसै नै डाउनलड जाबायानो। नैबेनो भटार कार्डआ बिदिनो ओंखारो। बेखौ नों प्रिन्टाराव थांनानै प्रिन्टबो खालामनो हाबाय स्मार्ट कार्डआव। स्मार्ट कार्डनि माबा साइजआव। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।